फ्रेंड्स नोंथांमोना दिनै प्रमिला बायदेवनि जि रिएक्शन मैया जि रिपिखांनि न'आव थांनानै जा बायदि रिएक्शन होदों प्रमद बर' बिथांनि सायाव बेखौ नोंथांमोननो खिन्थागोन लोगोसे इउक्रेन रासिया वारनि जा आपडेट दं बेखौबो एसे होगोन नोंथांमोना आङो प्रमिला रानी ब्रह्म बिथां बायदेवा मैया जि रिपिखांनि न'आव थांनानै माखासे बाथ्रा बुंदों जि रिपिखाङा बिफानि जि गोथै सह बेखौ नुनो मोनासै बा बिफानि मोखांखौ नुनो मोनासै बा बिफाया जि रिपिखांनि मोखांखौ नुनो मोनासै कमसे कम जि रिपिखांखौ बिफानि मोखांखौ नायनो थाखाय सुटि होनानैबाबो बा सानसे साननैनि थाखायबाबो प्रशासननि हेफाजाबै माने दिन्थिफैनांगौमोन अबयसे बे खामानिया माने अयनाय जादों होननानै आंबो बुंगोन आसाम सरकारखौबो बुंगोन आङो बा प्रशासन बिफानखौबो बुंगोन जेलनिफ्राय ओंखारनो मोना थेवब्लाबो प्रशासननि हेफाजाबै लाबोनानै कमसे कम बिमा बिफानि मोखांखौ दिन्थिहोनांगौमोन थारैनो बे अयनाय जादों होननानै आंबो बुंगोन जा आयेन थाया मानो आंनि नोजोराव बे गोरोन्थियानो स' नोंथाङा मा सानो कमेन्ट लिर आरो बे बिथिङावनो प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा प्रमद बर' बिथांखौ हारिनि खलनायक बुंदों माने बर' हारिनि खलनायक बुंदों RSS नि आथिं हमनानै बिटिआर गोजोन गोरोबथाखौ खालामनानै फैबाय आरो हाग्रामा महिलारि आरो NDFBनि जा सिमां आलादा रायजो बर'लेण्ड बे सिमांखौ थेर बेथेर खालामनानै फैबाय आरो BTC नि माखासे खेमथाफोरखौ मोनथायफोरखौ खोमाजोब्बाय थेर बेथेर खालामजोब्बाय बेबायदि बिथाङा एटाक खालामदों स' प्रमिला बायदेव बिथाङा जाबायदि एटाक खालामदों बेखौ पलिटिक्सबो होननांगोन बेसेबां रियेलिटि दं बेवहाय मिथिया खलनायक सोदोबा थारैनो प्रमद बर' बिथांजों बेसेबां समायखां बुंलिया जायखिजाया बिथाङा पलिटिकेल एटाक खालामदों पलिटिकेल लाभा लाभानो होननांगोन नङा होमबा आरो बिनि रिएक्शन हिसाबै UPPL नि बिथांमोना बुंदों मा माने भट बेंकनि थाखाय माने बेबायदि खबर लानो थांदों माने एक्स NDFB बिथांमोनखौ गावसोरनि साइथिं बोदो बेबायदि बुंनो नाजादों जास्ट माने दान्थे बिदान्थे होननांसिगोन पलिटिकेल वार होननांसिगोन बर'नि गेजेराव नङा होमबा स' जायखियानो जाया मानो बेवहाय खिन्थु मोनसे बाथ्रायाबो नंगौ कमसे कम एसेबां बोसोरथ' जेलावनो थाबाय बिमा बिफानि मोखांखौ नुहोनो थाखाय एसे सानजाथावनामोन BTC नि सरकारा एसेबाबो सावरायनांगौमोन आसाम सरकारजों थारैनो बेयो UPPL नि भटखौ एसे माइनास खालामगोन होननाबो आं सानो दा नोंथांमोन आं मोननैसो इउक्रेननि आपडेट होगोन जि वाराव सोलिबाय थादों बिनि आपडेट होगोन बेवहायबो मोनसे पलिटिक्स सोलिबायदों नङा होमबा माने दावहाथ' नांदों मोननै हादरनि गेजेराव नाथाय बे मोनसे वार पलिटिक्स मोनसे राजखान्थि पलिटिक्ससो सोलिबाय थानाय बायदि मोनदों आं सानसे सिगां रासिया सावरायनो थाखाय राजि जादोंमोन नाथाय जायगाखौ सिलेक्ट खालामदोंमोन बेलारुस नाथाय इउक्रेना बेलारुसाव सावराया आरो लोगोसे सारेन्डार खालामनोबो बुंदोंमोन नाथाय बेखौ जेलेन्सकी बिथाङा मानियाखैसै लोगोसे बेलारुसखौ सावरायनायनि जायगा हिसाबै बिथाङा गनायाखै बिथाङा मोननैसो जायगा बुंदों जेरै पोलेन्डनि वार्सा स्ल'भेकियानि ब्राटिस्लावा हांगेरिनि राजथावनि बुडापेस्ट तुर्कीनि इस्तानबुल आजारबाइजाननि बाकु बेखिनि जायगाखौ बिथाङा पसन्द हिसाबै होदो जुदि बेखिनि जायगायाव जुदि सावरायो अब्लासो इउक्रेना सावरायनाय टेबुलाव फैगोन बेबायदि जेलेन्सकी बिथाङा बुंदों स' बेबो मोनसे पलिटिक्स नेट' कान्ट्रिसाव जायगाखौ लानो लुबैदों इउक्रेना आरो बै नेट' कान्ट्रिसाव सावरायनायनि ओंथिया जाहैबाय मा नेट'नि सापर्टआव थांनाय देट मिन्स बिथाङा नेट'नि बायदि खारगासिनो दं बेखौ बुंनांसिगोन आरो बेलारुसाव सावरायबा मा जागोन बेलारुसा प्र' रासियान बेनिखायनो बेवहाय थांबा माने रासियानि सिङाव थांनाय जागोन नायदो खेलाखौ बेबो मोनसे पलिटिक्स आरो बे बिथिङाव रासिया बुंबाय मा थारैनो सावरायनाय फेलें जाबाय बिनिखायनो आरोबाव गोख्रोंनिसाय गोख्रोंसिन एटाक खालामनाय जागोन नुनो मोन्दों रासिया मा स्टाइलनि एटाक खालामदों थाव दिफु एटाक खालामदों एर'प्लेन बानाय जायगायाव एटाक खालामदों एयारपर्टआव एटाक खालामदों जेराव माने लैथोफोराव जाहाज थायो बेहाय माने नेभिनि जाहाज थायो बेयाव एटाक खालामदों थाव दिफुखौ एटाक खालामदों माने कारेन्ट मोब्लिब दिहुननाय जायगाखौ एटाक खालामदों आर्मी केम्पआव एटाक खालामदों नेभिनि केम्पआव एटाक खालामदों एयारफोर्स केम्पआव एटाक खालामदों जि जायगाखौ एटाक खालामबा माने इउक्रेना दावहा नांनो थाखाय पेरालाइज कन्डिसनाव थांगोन पेरालाइज बादि जागोन बेबायदि जायगाफोरखौ एटाक खालामदों रासिया बेबो माजों मिसाइलजों एटाक खालामदों टेंकजों एटाक खालामदों रकेटजों एटाक खालामदों क्रुइज मिसाइलजों एटाक खालामदों आरो बेबायदिनो ड्रनजों एटाक खालामदों बायदिसिना रोखोमनि एटाक खालामदों रासिया फाइटारजों एटाक खालामदों हेलिकप्टारजों एटाक खालामदों माने ओरैबायदि हाथियार गैया जायखौ इउज खालामाखै दा बेवहाय मोनसे गाव गावनि मोनसे दाबि माने जों ओरै खालामबाय मोननै हादरनि गेजेराव बेबायदि दाबि खालामलायनाय जों नुनो मोन्दों रासिया माबायदि दाबि खालामदोंनाय रासिया बुंदों मा बिसोरनि आर्मिफोरा गावसोरनि खामानिखौ गोख्रोङै गोहोगोरायै मावलांगासिनो थादों आरो बे बाथ्राखौ खोनानानै रासियानि आर्मिफोरा जोबोर माने बोलोगोरा बा गोहो मोननाय बायदि जों नुनो मोन्दों आरो बे बाथ्राखौ बुंदों ब्लादिमिर पुतिन बिथाङा थारैनो गावनि आर्मिफोरनि गोहोखौ सांग्रां खालामनो थाखाय आरोबाव साहसि खालामनो थाखाय बेबायदि बाथ्राखौ बुंदों होननानै आं सानो आरो बुंबावदों खारगिबाव रासियानि आर्मिया हाबबाय आरो खारगिबा रासियानि आर्मिनि आथिं सिङाव थांसिगोन आरो बुंबावदों राजधानी कियेभखौ रासियानि आर्मिया बेंखननानै लाबाय आरो बारा गोबाव गैलिया माने बेखौ सेनो हासिगोन बेबायदि माइन्ड गेम गेलेदों
आरो बुंबावदों साउथ इउक्रेननि माखासे सिटिखौ बेंखननानै लाबाय माखासेया रासियानि आर्मिफोरनि आथिं सिङाव थांबाय बेबायदि बुंदों माने माइन्ड वार होनना बुंनांगोन बेखौ माइन्ड वार साइकोलजिकेल वारफेयार होनना बुंनांगोन माखासे जायगाखौ बेबायदिनो बेंखननानै लाबाय रासियानि आर्मिफोरा बेबायदि बुंनो नाजादों आरो मोनसे नोगोर अडेस्सा नोगोर बेखौ एटाक खालामगासिनो थादों आरो बेबो रासियान आर्मिनि आथिं सिङाव थांसिगोन बेबायदि रासियान आर्मिफोरनि बुंनाय आरो कियेभनि खाथियाव निउक्लियार दाखोर दाला थानाय जायगायावबो एयार स्ट्राइक मिसाइल एटाक खालामदों रकेट एटाक खालामदों रासियानि आर्मिफोरा आरो बेनिफ्राय रेडिएसन गोसारनो हागौ बे मोनसे खैफोद मोनसे थासारि नुजाथिदों इउक्रेनाव आरो बे रेडिएसना जुदि गासै इउक्रेनाव नङा गासै बुहुमाव जुदि गोसारनो गोनां जायोबा बेसे गिदिर खैफोद जागोन नोंथांमोना साननानै नाय जाबायदि सेरन'बिलाव जादोंमोन आरो रासियानि आर्मिफोरा बुंदों 1000निबो बांसिन आर्मि केम्प बेबायदि सैनिकफोरनि केम्पखौ नस्थ' खालामबाय फोजोबस्रांबाय बेबायदि बुंदों आरो बिनि अपोजिटै मा बुंदों इउक्रेना नाय इउक्रेननि आर्मिफोरा बुंदों मा इउक्रेना रासियानि 3000निबो बांसिन आर्मिफोरखौ गावथारबाय माखासेखौ बन्दी खालामबाय बेबायदिनो 102 टेंक गावख्रुबबाय बेबायदिनो 16टा फाइटार गावख्रुबबाय बेबायदिनो माखासे हेलिकप्टारखौबो गावफायबाय बेबायदि दाबि खालामदों आरो माखासे हेलिकप्टारखौबो गावख्लायबाय लोगोसे 540 आर्मार्ड भेहिकलखौबो गावख्रुबबाय बेबायदि बुंदों आरो माखासे मिसाइल सिस्टेम एन्टि मिसाइल सिस्टेम एन्टि एयारक्राफ्ट मिसाइल सिस्टेम बेफोरखौबो गावख्रुबदों बेबायदि बायदिसिना दाबि खालामदों नाथाय मायो सैथो सोरनिया सैथो हमनो हायाखै जास्ट लाइक माइन्ड गेम बादि मोनदों नाथाय रियेलिटिया बेनो जे रासियानि आर्मिफोरा केभ सिटिखौ सेनानै लानाय बायदि जों नुदों बेनिखायनो माइन्ड गेम गेलेदोंबाबो खिन्थु पाल्लाया रासियानियानो भारी रासियान आर्मिनियानो भारी आरो बेवहाय मोनसे बाथ्राखौ जों नुनो मोन्दों जे इउक्रेना गेरिला वार खालामगासिनो नङा होमबा गेरिला वार खालामगासिनो जेनेरेल पाब्लिकफोरनोबो हाथियार होनानै सिगांथिं आवगायहोदों स' बे बिथिङाव मा जादों माब्लाबा रासियानि आर्मिफोरनि गुलियाव साधारन मानसियाबो गोबां थैनो गोनां जादों नङा होमबा दावहायावथ' मानसिया थैखागोन गेरेन्टि आर्मियानो जा आर्मि नङियानो जा सबबो थैखागोन आरो बे सुबिदाखौ लानानै इउक्रेन आरो मा खालामदों मा सिभिलियाननि सायावबो एटाक खालामदों नङा होमबा सिभिलियाननि सायावबो एटाक खालामदों बेबायदि बुंदों रासियाखौ बदनाम खालामनो नाजादों आरो रासिया बुंदों मा रावबो सिभिलियाननि सायाव एटाक खालामाखै सिभिलियानफोरखौ हाथियार होनानै धाल बानायनानै सिल्ड बानायनानै सिगांथिं हगारहरदों आरो बेबायदियाव गोबां पाब्लिकफोरा थैनो गोनां जादों ओंखायनो डाइरेक्ट सिभिलियाननि सायाव एटाक खालामनाय जायाखै बेबायदि बुंदों बेनिखायनो बे दावहाबाबो एसे पलिटिक्स बायदि मोनदों ओंखायनो बे दावहा प्लास राजखान्थि दावहानि गेजेरावनो माखासे राजखान्थि सोलिनाय जों नुदों गोसोबादि जायगा सिलेक्ट खालामदों मोननै हादरा गाव गावनि गोसोबादि जायगाखौ सिलेक्ट खालामदों आरो लोगोसे इउक्रेना माखासे कुटनिति गेलेनो थांगासिनो दं जेरै मोनसे कुटनिति खालामदों मा जे इउक्रेना रासियाखौ बुंदों मा गासैबो बिथिंनिफ्राय बिसोरखौ बेन खालामनांगौ आरो लोगोसे बुंदों UNSC आव भट होनायनि मोन्थायखौ रासियानिफ्राय सेनांगौ गैया खालामनांगौ बेन खालामनांगौ बेबायदि बुंदों स' नोंथांमोना नुबाय थारैनो बे दावहानि गेजेरजोंनो माखासे पलिटिक्सबो सोलिदों राजखान्थिबो सोलिदों सावरायनायनि जायगाखौबो गोसोबादि गाव गाव सिलेक्ट खालामलायदों नङा होमबा आरो माखासेया नंगौबाबो नङाबाबो बिनि गेजेरावनो माखासे मिसआन्डारस्टेन्डिं खालामनानै होदों मिस इनफरमेसन स्प्रेड खालामदों प्रपेगेन्डा स्प्रेड खालामदों आरो बेसेबां आर्मि थैखो थैया बेखौ गोसोबादि बुंदों इउक्रेननि आर्मिफोरा स' जास्ट लाइक मरेल डाउन खालामनो थाखाय बेबायदि खालामदों होननानै आं बुंगोन बे हाथियारनिल' दावहा नङा बेयो पलिटिकेल वारबो आरो मरेल वारबो जादों साइकोलजिकेल वारबो जादों स' आथिखालनि जुगनि दावहाखौ नुनानै नोंथांमोना मा सानो जास्ट दावहायाव हाथियारजोंल' गावलायनाय जाया गावलायनायनि लोगोसे बेवहाय माइन्ड गेमबो सोलियो माइन्ड वारफेयारबो सोलियो साइकोलजिकेल वारफेयारबो सोलियो आरो बेबायदिनो माखासे रोखोमनि दावहा सोलियो सोरबा मोनसे हानजानि आर्मिफोरखौ जुदि डाउन खालामनो हायोबा गोसोखौ जुदि सेफायनानै होनो हायोबा अब्लाना बिसोरखौ ओरैनो फेजेननो हागोन स' बे स्टाइलनि सोलिदों आरो दावहाया बेनिफ्राय नोंथांमोना मा बुजिनो हादों मोनसेल' रोखोमनि दावहाजों रावबो देरहानो हाया मोनसे रोखोमनि दावहाजों जों जुदि देरहानो थांबा बे फेलें बिनि गेजेराव गोबां रोखोमनि दावहाखौ एड खालामफायोबासो थारैनो देरहानायखौ मोनो बेनिखायनो इउक्रेन आरो रासियानि दावहानि बेलायाव बेखौनो नुदों बेवहाय नुदों इउक्रेना बांसिन पलिटिक्स खालामनायखौ जों नुनो मोन्दों मानो होनबा नेट'आ उनथिंजाय दं नालाय बिथांमोना बांसिन पलिटिक्स खालामनो चान्स मोन्दों नाथाय रियेलिटिया जाहैबाय मा रासियानि आर्मिफोरा इउक्रेननि माखासे जायगायाव हाबजोबहैबाय जुदि एसेबां गोहोगोरामोनबा बर्डारावनो लाखिनो हानांगौमोन रासियानि आर्मिखौ इउक्रेना स' बेनिफ्राय फोरमान जायो जे जेसेबां माइन्ड वार गेलेया मानो रासियाथ' केभखौ सेगोनानो बे दावहायाव जुदि नेट' USA बायदि पावारफुल हादरफोरा जुदि हेफाजाब खालामा इउक्रेनखौ थारैनो रासियानि आखायाव जेनगोन बे खिन्थु सैथो